आंथ' जोबोद मोजां मोनदों। आंनि माबा मोनसे खस्थ'नि फिथाइ मोनदों बादि मोनबाय आं दा। आं आसा खालायाखैमोन जेन'बा आं मालाबा बिदि मोनगोन बिदिखौ सानाखैमोन। दा मोननानै आं मोजां मोनदों। आंनि खस्थ'नि फिथाइ मोनदों बेबायदि आं अनुभब खालायदों आरोखि। खारन आङो गथ' थुनलाइखौ गांबासो लिरखांखाबाय। गांबानि बिथोराव बे गांसे गांसेखौथ' एनबिटिआ पाब्लिस खालायदोंमोन आबौनि जलंगा। बेनिफ्राय नैबेखौ एनएल पाब्लिकेसना पाब्लिस खालायदोंमोन गुवाहाटी। ओमफ्राय मोनसे दङ माबा आबौनि सना थफ्ला, बेखौ बर' साहित्य सभाया माबा खालायदों, पाब्लिस खालायदोंमोन। बेफोरबो सल'फ्रा बिसोरबो मोजां आरो गथ'फोरनि थाखाय लिरनायथ'। ओमफ्राय आरो मोनसे लिरबावदोंमोन आङो, बेहाय 16था सल' दं। बेयो माने सनानि मुखुद आरो लुबैसुला बोराय, बे लास्ट आरोखि। आं बेखौ असमियावबो दानस्लायनानै होबाय। बे गांबा। ओमफ्राय गासै दासिम आं 26खान पाब्लिस जाबाय आंना लेखाया। बेनि बिथोराव बै दहाय बुंनाय बायदि जेन'बा सल'मा गांनै, ओमफ्राय सुंद' सल' गांसे, ओमफ्राय खन्थाइ बिजाबबो दं गांनै, आरो मोनसे नन फिकसन दं माबा मोदाय गोदान मुगानि आइजो आरो समाजारि बिबान। बे मोनसे आंनि आर्टिकेल, मोजां मोजां आर्टिकेलफोरखौ आं बेखौ बिजाब महराव माबा खालायदों, बे नन फिकसन। बेनिफ्राय ट्रेन्सलेसना दासिम आं मेरला खालायबाय, हिसाबखौ आं खालायथ'वाखै, 15-16थासो जाबाय होनदां। बेबायदि ट्रेन्सलेसन खालायबाय आं, हिन्दीनिफ्राय खालायदों, एसामिसनिफ्राय खालायदों। बेनिफ्राय मा होनो जेन'बा धोरोमनि लेखाफोरखौबो आं फ्राय दिहुनबाय। जेन'बा हनुमान चालिसा लिरखांबाय आङो, दुर्गा चालिसा, शिब चालिसा, आं बेफोरखौ लिरजोब्बाय। आरो गणेशखौ मानो फुजिग्रोनाय जायो बेखौबो लिरबाय। जदु बंस' मारै धंस' जाया कृष्णनि बंस'आ, बेफोरखौबो आं लिरबाय। ओमफ्राय महाभारत महाकाब्यनिफ्राय आं 10था सल' जेखौ माने जों सोलोंथाव बेबायदि सल' आं 10थासो लिरबाय। ओमफ्राय दङ बिदिनो गोदोनि माइथ'ल'जिनि माबाफोरखौ आं फ्राय बर'आव ट्रेन्सलेसन खालायजोब्बाय। दा बायनानै फरायग्रासो गैया जाहैदों खोथाया। एक्सुवेलि एखमबा नागिरो, नागिरा नङा, सोरबा सोरबा नागिरोबो। आरो नैबे लेखायाथ' बिराद बिख्रि जादों। बे माने सिङाव खालारबो फट' थानाय जाबाय नालाय, खालि कयेकथा बाहाय एसे आगयावनो लिरनाय हिसाबै बानान भुल थालांदों आरो। दा बेखौ आङो सेकेन्ड एडिसन माबा खालायबाय, प्रिन्ट खालायनो होबाय आं। बेखौ भुल बानानफोरखौ थिग खालायनानै सेकेन्ड एडिसन आरोखि। माब्ला सेबखांनाय? औ, बेयो 17आवनो सेबखांनाय, बेहायनो दंखायो। थुनलाइनि फोथाराव बेसेबां समनिफ्रायनो नोंथाङा दिनैसिम जे नोंथाङा 2023 मायथाइयाव साहित्य एकाडेमि मोननो हाबाय, बेसेबां समनिफ्राय नोंथाङा थुनलाइ जौगानायनि बिथिङाव आगान होजेनबाय? थुनलाइनि फोथारावथ' आङो ओरैनो आगयनिफ्रायनो एसे एसे गोदोनिफ्रायनो एफा एफा माने लिरनायनि सख दंखायोमोन नालाय, मेगाजिन बा माबाफ्राव आर्टिकेलफोर हरोमोन। खिन्थु बिजाब महरै दिहुननाया आङो 2011आवसो दिहुनदों आरोखि। ओमफ्राय बे बिजाबावनो आरो प्रथम बिजाब बेयो चिलड्रेन सल'मा, सर्ट सल'मा आरोखि, सुंद' सल'मा, खिन्थु गथ'फोरनि मुङैनो लिरनाय आरो बे सल'आ। बेहाय बे एवार्डबो मोनदों आं, बाहाय नीलकमल सुंद' सल' बान्था मोनदों। बे 2013आव मोनदों आरोखि बेखौ, 12 ना 13आव। ओमफ्रायथ' आरो बै गोथै दानस'ग्रा मानसि, बाहायबो मोनबाय आङो एवार्ड, बे राइटार्स एकाडेमिनिफ्राय। बेनिफ्राय साहित्य एकाडेमिनिफ्रायबो माने समेस्वरि बान्था मोनखांबाय। बे आंनि बिहोमाखौ नायनानै होदों बिसोरो, माने मोजां मोजां लेखा सातखानसो बिसोर लांनानै बेखौ होदों आरोखि। दासिमाव बेबायदि थुनलाइनि दाथ' मोनब्रै जाहैबाय, मोनब्रै जाहैबाय। बुरिनानै मोनबाय नै माबाखौ साहित्य एकाडेमि बान्थाखौ, औ। नैबेयाव मा मा सल'खौ सोसननाय जादों गसाइनि गोजोन? गसाइनि गोजोन नोजोरा थारमाने बेहायथ' जायफोर फरायदों मोजांखौनो होनदों। गसाइनि गोजोन नोजोरा बेनो नै बेहाय बेखौ फट' लानां माबा सासे लावखार गथ', मावरिया गथ', बेयो मोसौ गुमनानैसो जानांगौ आरोखि। रावबो गैला, बिबौ बिबै बुरि दं, गलाम मा होनो बिदिखौ गोरिब, गोरिब होनो आंहा, गरिब होननायनि दाय जाबावो, गोरिब। जोबथारा आरोखि मोसौ गुमनाय। ओमफ्राय नैबे बाखि दस्रा गुबुन गथ'फ्रा स्कुलाव थांबा बे बिराद इसोरखौ गाबज्रियो आरोखि, आंखौबो बेबायदि थांनो होना इसोर, आंखौबो फरायनो होना, आंबो फरायनो लुगैयो, गैयिनि फिसाखौ इसोरा अना नामाब्रा होनलायलायनाय बे हारसिङैनो बुदुं बुदुं इसोरखौ आर'ज गाबो आरोखि। उनावहाय इसोरानो बेखौ सहाय खालायो, फरायनो हायो गुबुन गुबुन मा मानसि। मा सल' दंबावो? ओमफ्राय बाहाय मोनसे बिराद गासिबो मेसेज माने नै बेहायथ' सोंलु दं, बाहाय प्रस्न खालायनाय दं। थारमाने बे राजकुमारिया माने माबा बिराद बुद्धिमति रुपबति। बेयो सयम्बराव माने राजकुमार बा राजाफोर फैनायखौ प्रस्न सोंगोन आरो, माने मा होनोमोनलाय बेखौ, प्रस्नखौ मा होनोमोनलाय, सोंलु, सोंथि बा सोंलु सोंगोन आरोखि। बे गावनि सोंथिखौ बिसोरो जाय फिन होनो हागोन बेखौसो हाबा खालायगोन आरोखि बेबायदि। दा बाहाय बे सोंलुफ्रा दं आरोखि, ओमफ्राय गथ'फ्रा मिथिनो हागोन, खोन्थाथ'ला आङो। ओमफ्राय नैबे जिनिसा दहायथ' आं खोन्थाखाबाय, बे नैबेयो माने थोरसि दामै दामै फैदोंमोन, बे जिबौआ उन उन होसोबोदों। ओमफ्राय नैबे जिनिसा बेखौ आं बिराद गाज्रि मोनो मानसिफोरनाव थांबा नुयोब्ला आरोखि। सानसेखालि मोनसे गामियाव थांदोंमोन आं, भाथौ दं आरोखि, ओमफ्राय जुंखाम गोरलै माबा माबि फिनजरा सिङाव फानजारि सिङाव बिदि जानो होदों आरो। खिन्थु बे बिराद आंखौ नुनानै बिराद गाग्रांदों, बे माने गाबख्रावदों आरोखि, लामा नागिरबायदों। ओमफ्राय बिराद गाज्रि मोनबोदों आरोखि। बिगोमाखौथ' बिगोमा गैयामोन, बे बिमाया दंमोन आरो। आं हैद बिदि जोबनानै दोननो नाङा होननानैल' फैदों, आं जेबो होनाखै। दा बे खोथाखौनो बाहाय आं मेसेज होदों आरोखि, जाहाथे बेबायदि खालाया। थारमाने नैबे गथ'फ्रा हाग्रायाव थांनानै बिसोर दाउ गावलाहैदों आरोखि। ओमफ्राय मोनसे जाम्बु बिफाङाव भाथौफोर बुरजा फिथाइ जागासिनो दंमोन, बाहाय ओरै खुबैनानै बियो बाथुल गावनानै मासेया खर'आव नांनानै गोलैदों आरो। दा बेखौ बियो लानानै फैदों, माने आं बेखौ फिसिगोन, एकदम रायलायनो फोरोंगोन, माबागोन बिदि जालायलायनानै लाबोदों आरोखि। ओमफ्रायथ' बेहाथ' आदारखौनो जायाखिसै जायाखिसै। खिन्थु बे गथ'नि फंबाया बिराद बुजिनाथारलाय उन्दैनिफ्रायनो, बेहा माने बिदाखौ होनो, हैद बिदि दोनो, बिदि माबानो नाङालै, नों हगारनांगौ, बिसोर मालाय बिरबायबायनानै बेरायनानै आदार नागिरनानै जाग्रा जिबसोना बिसोरो, दाउसोना, हगारलै हगार, बेबायदि माबानो नाङा। होद आं हगारालै, एफा मोजां दाउखौ आं फिसिगोन, आं अनगोन, आं एकदम गोथाव गोथाव जिनिस जानो होगोन जालायलायबाय बियो। दानाथ' बेहा जाया। ओमफ्राय बिदिनो सानब्रैसो जाबाय, सानबासो जाबाय। होमबा आरो फंबाया बिमाखौ बुजायनो थिनबाय, आइलै नों हगारनो थिनदो, बेहा फिसा दं दां, बबावबा बिफाङाव बासायाव फिसाफोर थानो हागौ, दा फिसानो आदारसो लांनो फैदोंमोन दां, ओंखायनो बे आदारखौ जायाखिसै दां आयै, बिदि जायाब्लानो थाबाथ' थैगोन ना, बेखौ हगारनो थिनदो आयै, आदाखौ बुजायदो होननानै। ओमफ्राय दाना बे बुजायबाय फिसालाखौ, दे बेहा फिसा दं खोमा, ओंखायनो बबेबा फिसायाबो थैजोबसिगोन, बे गावबो थैसिगोन बिदि जायाबालानो थायोबा होननानै आरोखि। बेनिफ्राय दे आयै, बेबो बुजिबाय दाना, दे आयै बिदिबा आं गाबोन सानाव हगार हरसै, दाथ' खोमसिबाय जाबाय आरोखि। दाना अखानायै फुङाव बे हगार हरनो नागिरबा थैनानै थाबाय। दा बेफोरबायदि मेसेजखौ आङो होदों आरोखि बाहाय, जाहाथे बेबायदि दाखालाय। आरो बे सैमा खानानै दोननाय, आयु बेखौथ' आं ओरैबायदि लिरदों, बै एसामिसावबो लिरदों आं बेखौ, माने गावखौ खानानै दोनबा माबायदि मोनगोन बे जाय खाग्रा, बे गावखौ खानानै दोनबा गाव मोजां मोनगोन नामा? बेफोरबायदि मेसेज आं मेरला लिरबाय आरोखि। नैबे अबयसे बाहाय गैया बियो सैमा। थारमाने नोंथांनि जेसेबांनाखि सल' सुंद' सल'नि फोरमायथिनाय, बेफोर गासिबो सावगारिजों लोगोसे ओरैनो फोरमायथिनाय आरोना बायद'? औ, ओमफ्राय बाहाय मेसेज दंजोबो। बेलाय आं माबाखौ लिरना होजोबो ना, मेसेजखौ लिरना होजोबो ना आङो, माबाखौ उपदेशखौ, उपदेश होनो ना जोंना मा होनो? बानबुंथाय। ओहो, बोसोनसो, बोसोन, औ बोसोन। बेलाय जायखि जाया जिब जुनारफोरखौनो खस्थ' होयोब्ला साव नाङो होनना। थारमाने बे गथ'आ उनाव गावथ' फरायनाय समावबो गोसोखांबाय थाबाय दाउ थैनायखौ, फरायनो हायाखिसै, बे मेट्रिकखौनो पास जानो हायाखिसै। रियेलाइज जाबाय। दा गाव बेखायनो भाथौनि साव नांदों सानो आरोखि गावहा, बेबायदि आरो। दोंबेसे सल' दंमोन? बेहाय 10था दङ गासैयावबो। आंनि जेसेबां गथ' थुनलाइ दं, आं गासिबो बेबायदि माबाखौ बोसोनखौ लिरना होखाजोबो आरो। मानसिया बांद्राय गियोब्ला गावनि हाङानो सिगियोनो, बांद्राय गिनाया मोजां नङा, माब्लाबा गावहानो खहा जानो हागौ। थारमाने सासे गथ'खौ गावनि फिसालाजों हाथायाव थांदोंमोन, ओमफ्राय हाथायाव थांनानै मोना फैबाय, दै बारनांगौ बिसोरनि खाथियाव आरोखि, गामि खाथियाव। दानाथ' एम्बुफ्रा ना जमनानै थायोना, जै दैयाव आथिं होदों ओरै बारलांबायनो एकदम ज्राव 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 ज्राव। ओमफ्राय बेथ' नैबे थरला नाम, बे थरलाया बिराद गिख'। दाना फिसालाबाबो जों माबाबो जों गारनानै एकदम खारलांबाय बियो, खारना न'आव सहैबाय। ओमफ्राय दानाथ' खोमसिबायमोन ना। ओमफ्राय सासे बांगाला बिसिनि गामि खाथिनि आरोखि, आं बेखौ एसे माबा खालामनानै होदों आरो जाहाथे बयबो सहाय खालायनो हायो, बेफोरबायदि खोथाखौ लाबोदों आं बाहाय। बेनिफ्राय दाना बेसो मोननानै ओइ दागाब बाबु दागाब, बेहाथ' गाबबाय, बाबालै आबालै आबालै नों मानो आंखौ गारनानै खारखोब्रा होनना गाबबाय थादोंना। ओमफ्राय बेहा थागथि सौफैनानै बुंबाय, दागाबलै बाबु दागाब र' नोंनि आफाया मानो बिदि खारलांखो, आं नोंखौ लांफागोनथ' होननानै बे लांनानै बिसिनाव हैयो आरोखि। दा बेफोरबायदि आरो दा बिमाया रायो आरो होनबा, हाब बे मोजां मानसिखायसो मालाय जाथिबाबो, गाज्रि मानसिबा मा जानांगौ बा बेबायदि फिसाखौ गारनानै खारबोलाबायो होननानै फिसाइखौ रायो आरो। दा बिदिनो आरो गासैबो बोसोन गोनां। नैबेबो बगलरि दाउनि माने बोरजों माबा गथ' मोनलायनाय बियो, बेबो गोदोनि आबौमोन खोन्थानाय गासै सल'खौनो आं दा साजाय साजाय लिरजोबदों आरोखि। बेफोरबायदि सल' लिरनायाव सोरनि थुलुंगा दं होनना सानो? गिबियाव सोरनिफ्राय थुलुंगा मोनजेननाय नोंथाङा? थुलुंगायाथ' सारानोमोन, जेन'बा बिथाङा डाक्टारबाबो, डक्टर पि एन नार्जारि डक्टरबाबो बेहा लिरनायनि हुदा दंमोन आगयनिफ्रायनो, स्टुडेन्ट लाइफनिफ्रायनो बे लिरोमोन कबिथा माबा माबि, बिदि कबिथाथ' नङा मा होनो खन्थाइ लिरोमोन। ओमफ्राय बिथाङा जेन'बा एसे सम मोनबानो लेखा लिरोमोन, 16खानसो लेखा पाब्लिस खालामलांदों बिथाङाबो। दा आंबो गथ' गथाय फोरोंबाय माबाय, जेन'बा आंथ' टिउसन लायाखै, गथ'फोरखौ आंनो फोरोंदों, आंबो जाहाथे रोङो, आंना बिदिसो। जेन'बा बिसोरो सानैया इंलिस मिडियाम फरायदों, सासेया एसामिस, बर'खौ MIL लाहोदों आङो। ओमफ्राय बिसोरखौ फोरोंबा आंबो रोंगोन बिदि साननानै आरोखि आंनो फोरोङोमोन गासिखौबो, खामानि मावग्रा दं। ओमफ्राय उनाव जेला बिसोर सेटेल जाजोबो होनबानो आंहा बे खामानियाव आं दिनैनि आखाइ होबाय समावहाय आरो। नोंथाङा सासे जाफुंसार लिरगिरि, जायनि थाखाय नोंथाङा साहित्य एकाडेमि एवार्डखौ मोननो हाबाय। फिउचार जेनेरेसननि जायफोर गथ'फोरा लेखा लिरगिरि, बिथांमोना लिरो नाथाय नांगौ बायदि फाननो हाया, फरायनायनि अनजिमाया खम, खम। मा फोरमायगोन एसे नोंथांनि बिबुंथिया मा होगोन? बिबुंथियाथ' बिदिनो जाहैबाय दुखुनांथाव। लेखाखौ जोंथ' दाथ' आंथ' लिरगासिनो दं, जेरखम मानसिया बायनानै फरायनांगौ बायनानै फरायाखै, ओरैनो एफा एनै लाङो सोरबा जेन'बा, खिन्थु फरायबादि रोङोबो गियानबो मोनो, बे खोथाखौ दाना माने नैबे जुगाव दा बुजायनो हालाथ'। नांगौबा मबाइलावनो गेम गेलेबाय थागोन, थेवबो बेफोरबायदि मबाइलनिफ्रायबो गेम गेलेनानै मा गियान मोनगोन, मोनाना। दा अनेगानो बिदिनो आदा खावनिया जायो माबायो, बेखायनो दा मोजां बेफोरबायदि जुदि माबाफोर लेखा, जोंथ' गोदो लेखा फरायोमोन, जेन'बा चित्तरन्जन मुसाहारिमोन नामा, मुसाहारिनि जोङो बे बिखा गाव खुगा गेवा बेफोरखौ खथ' बायनानै फरायदों जों गोदो। बे बिथांमोननिबो जोंखौ थुलुंगानाय दं आरोखि, माने आंबो बिदि लिरनो हायोबा बिदि मोनसे सानोमोन आरो बे फरायनाय समफ्राव। माने उन्दैनिफ्राय माबा मोनसे आंहा सख दंखायो आरो, माने जानोना जाया बेखौथ' आं मिथिला, खिन्थु माबा राइटार जानो लुगैयो, माबा जानो लुगैयो, बेबायदि दंखायोमोन आंनाव खर'आव। खिन्थु थाबद्राय हाबा जादोंना आङो, उनावसो नै कलेज फरायबाय, पास जाजोब्बाय, फिसालाजों समान मेट्रिक, फिसालायाथ' शिलंआव डन बस्क'आव, फिसाला गिदिरा बे फ्रान्सिसआ, बेजों समानसो। बै खेबसे चान्स होआखैमोन होनबा मेट्रिक होनो हागोन बयबो होननानै, बे समावसो होदों आं। ओमफ्राय फिसालाजों समाननो पास जाबाय मेट्रिक, सेकेन्ड डिभिसनाव पास जालायबावदों, ओमफ्राय PU pass जाबाय, BA pass जाबाय, समान समान फेल जायाखै। बेनिफ्राय आरो ल'आव लाबावबाय आं, ल'आव खिन्थु लास्टआव बै फिसाफ्रा गासिबो फाइनाल जाहैजोब्बायना, आं गुवाहाटियाव थाहैनांबाय ओजोंहाय एकदम गावग्लुं गावग्लां जाबाय बै गन्दगल समाव। बे समाव आंहा गैया, फरिखाखौ होनाय जायाखिसै ल'निखौ आरोखि, फिसाफोरजों थाहैनांबाय, फिसाफोरखौ फोरोंहैनांबाय, बेबायदि जानानै आरो। ओमफ्राय दाथ' थिगैनो दङ। लेखा लिरनायनि गेजेरजों जे सासे सुबुङा जाफुंसार जानो हायो। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रिनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 251निफ्राय 600नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, Assamese, political science, history, economics, education, philosophy, sociology, geography आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, extra curricular activities, career counselling, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878, 7002271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। College website www.gbcj.edu.in, email ID govindcollege@gmail.com।